जोंनि बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा 2020 मायथाइनि 15 डिसेम्बराव बिटिआरनि चिफ जानायनि उनाव गुबुन गुबुन बिथिंखौ जोंनि बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन बिथिंखौ जौगाहोनो थाखाय बेनि जिखिनि मावथांखि बे मावथांखिखौ माने सुजुदोंमोन आरो बे मावथांखिखौ सुजुनायनि उनावनो मोनसेनि उनाव मोनसे बे मावथांखिखौ मावफुंनाय जादों। 2025 मायथाइनि बड'लेण्ड CM काप बेवहाय खालि फुटबलखौ जोलुर बादायलायनायखौ बेवहाय थांखिनानै बे माने खेलाखौ बे गेलेनाय बादायलायनायखौ जागायनाय जादों। बेखौ दाखालिबावैयो नैबे जुन दाननिनो 14 जुननिफ्राय VCDC लेभेलाव बेनि जि गेलेनाय बादायलायनाय बे गेलेनाय बादायलायनाया जादोंमोन आरो दिनै 22 खालारनिफ्राय 22 जुन बे जुननि गेजेराव जोंनि जि बिटिआरआव जि BTC बियाबफोर दं बे BTC बियाबफोरनि जि गेलेनाय बे गेलेनाया जोबनांगौ आरो बै हिसाबैनो दिनै जों 25 नं बागानपारा BTC बियाब बे BTC बियाबाव जोंनियाव मोन 13 VCDCफोर दङ। बे मोन 13 VCDCआ 14 जुननिफ्राय 18 जुनसिम बेयो VCDC थाखोनि जि गेलेनाय बादायलायनाय बियो जोबना थांनायनि उनाव दिनै जोङो जागायदों आरो बेवहाय जागायनायनि जिखिनि माने जागायजेननाय बे जागायजेननाया नोंथांमोनाबो नुदों बेयाव जोबोद मोजाङै बेवहाय जागायनाय जादों आरो बिनि जि मोनसे जोबनाय बे जोबनायाबो मोजाङैनो जोबहैगोन आंहा मोनसे फोथायनाय दङ। दा जों नुनो मोन्दों नैबे प्रमद बर' बिथाङा BTCनि चिफ जानायनि उनाव खालि गेलेमु आयदायावल' माने जौगाहोनो नागिरदों बेखौ नङा दे बेवहाय जिखिनि माने इनफ्रास्ट्राक्चार जिखिनि डेभेलपमेन्ट बे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि अनगायैबो जोङो नुनो मोन्दों सरकाराव फैग्रोमोना थुनलाइयारि फेस्टिभेल ना थुनलाइयारि माने मा होननानै बुंगोन थुनलाइयारि महत्सब ना थुनलाइयारि महत्सब बेनि उनाव इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल बेनि उनाव दुरान्ड काप खुंनाय बेनि उनाव एसियान ख'ख' चेम्पियनशिप खुंनाय बेबायदि माने रागाम बेनि अनगायैबो माने मा होननानै बुंदों नैबे जिखिनि हारिमु बे बिथिङाव जिखिनि खामानि मावनाय गासैबो बिथिंखौ लाजोबनानै बिटिआर ओनसोलखौ माबायदिहै बिटिआर ओनसोलनि सुबुं सम्पदखौ माबायदिहै जौगाहोनो हायो बिनि इन टटेल जि डेभेलपमेन्ट बे डेभेलपमेन्टनि सायाव जोबोद मोजाङै हाबाफारिखौ सुजुनायनि उनाव बेखौ मावबाय थादों आरो जोङो नुनो मोन्दों दे बेनि जि मोनसे फिथाइखौ जोङो मोनबायबो नैबेखिनि समाव 4 बोसोर 6 दान प्रमद बर' बिथांनि सरकारनि जि 4 बोसोर 6 दान बे 6 दानाव जोङो माखासे मोजां फिथाइखौबो जोङो मोननो हादों। जेनेबा सोलोंथाइ बिथिङाव सुपार 50 बड'फा सुपार 50 बेनि गेजेरजों माखासे APSC माखासे UPSC माखासे इन्जिनियारिं आरो माखासे मेडिकेल साइन्स बेवहाय गोबांथार गथ'फोरा मेडिकेल साइन्सआव एडमिसन मोन्दों गोबांथार गथ'फोरा माने इन्जिनियारिं IITआव एडमिसन मोन्दों माखासे गथ'फोरा APSC एलाइट एग्जामाव पास खालामनो हादों ACS मोन्दों दा बेबायदिनो माखासे माने जिखिनि फिथाइ बे फिथाइखौ मोननायखौ जोङो नुनो मोन्दों। दा जोङो फोथायनो हायो नैबे 2025 मायथाइनि बड'लेण्ड CM काप बे CM कापनि गेजेरजोंबो जोंदि माखासे माने लाइमोनफोरखौ फैबाय थानाय लाइमोनफोर जोङो जोलुरनि बिथिङाव जों आवगायनानैदि लांनो हाया बेनि माने हाया होननायनि बाथ्रा थाया बेखौबो जोङो आवगायनानै लांनो हागोन आरो गमामायैनो जों नैबे बिटिआर ओनसोलनि जिमानखिनि माने सुबुं अनजिमा जिमानखिनि लाइमोनफोर दङ बे लाइमोनफोरखौ जोङो मोनसे जौगा मोनसे थासारियाव जोङो मोननो हागोन जों बेखौ नुहुरनो हायो।